So guys, जोंना बेदरा तैयार नै yes नै So hello लोगोफोर, welcome back to my channel. To गिबि-गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर आरो बेजों लोगोसे भारत उदांस्रि साननिबो बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर। तो दिनैहाय भारत उदांस्रि साननिनो मोनसे शर्ट भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। दिनै आङो माने जोङो दिनैहाय मा खालामगोन बेखौनो आङो भिडिअ देखायगोन लोगोफोर दिनैनि उदांस्रि सानाव। तो दायो लोगोफोर जोङो दिनै शुक्रबार नालाय जोंनि बर' बाजारावहाय मा होनो लोगोफोर बाजार जायो आरोना लोगोफोर। तो बे बाजाराव खनसे बेरायनानै फैगोन नागिरदों। तो नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार सब्सक्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो आरोना लोगोफोर। तो नायलांबाय था 15 आगस्टनि खुसियावहाय मोनसे फिसा पार्टी जानो नागिरदों आरोना लोगोफोर। तो जों माबा माबि बायहैनो नागिरदों नै मोनथारसिगोन आरोना थाबायना थांदों बाजारखौ मोनथारसिगोन लोगोफोर। जोङो नै माइकी बाजाराव मोनफैबाय लोगोफोर। ओमफ्राय दा नै बिथिं मैगं थाइगं सामब्राम पियास दं आरोना। ओमफ्राय नैबे जोंना सामब्रामखौ बायग्रोसिगोन जोङो दायो। खै थाखा 40 सिखाव और बेसे और दाखलि लाखिनाया आरामि ya burzा लाखिदों इयो मैयानिफ्राय। आरो मा लादों नायनो माथो बेखौल' नुयो। बे प्लास्टिक गोसोम दङ ओइलाय प्लास्टिक गोसोम लाबाय नै वाव नै जोंना माइकी बाजार इथिं ओरैजे थांनानै इथिंजाय दं आरोना अमा बाजारफोरा। दा देखायहैगोन लोगोफोर। दा जोंना नै आलु लालायबाय आलु मैदेर हारामि माइकी बाजारखौ खनसे गिदिंसैब्रा जोंनि माइकी बाजारावहाय मा मोनो नायो लोगोफोर इथिं देखायगोन आरोना। बेयाव एकदम इथिंजाय लाव पटल माबा माबि दं इनि फिथा जानो माइकी बाजारानो गैला माथो जोब्बाय। बोरमा दारि नाङा बोरमा दारि नैबे बुस्थुखौ नोंसिनाव मा होनो बोरमा दारि थालिर लाव थास' नाङा जेबो मुलानो पाइप लादा आरोना लोगोफोर दै पाइप क्रिप्टन पाइप आं सोलिसिनि थादोंमोन बेखौ बैयाव गैयिनि फुगिरबाय जों दायो लोगोफोर अमा बाजारथिंलाय थांलायसै आरोना। अमा बर'नि बाजारबाथाय अमा ओमफ्राय जोङो दा अमा बाजाराव मोनफैबाय। अमा बाजाराव सिखावा अमा लांनो नागिरदों नै सिखाव बेयो सिखाव मादि अमाया दा अमाखौ देखायग्रोनोसै मादि नै दिनै दाम खम जादोंबा अमाया खम जादों होननाय खोनादों माथो बिखि अबेखौ सार्च खालामदो। ओमफ्राय नै बिथिं नै बरिया मेजेम गोनां आरो बैथिं नायनि बिथिंनालाय मादि किरकम आंबोथ' बिदिखौनो मोजां मोनो होनदो केजि लानो
Sina mangso langgan जों sina mangso नै बेखौ आरोना नैबे बुस्थुफोरखौ जे होगोरदो बेखौ मा आरो नै दङ नै बिनिफ्राय लागोन जोङो दा 2000 लागोन जों बिनिफ्राय दुई ओमफ्राय दा नै जोङो सिनाखौ दानहोबाय आरोना नै आंखौ भिडिअ लानायखौसो माबा माबि बुंलांबाय नै सानसे ओइ रुब्रास मा नांगौ ए Terus apa itu orang nilai? Saya sekali 15 Agustus oleh Poliza guys nih. So finally जोंना लाबाय nih guys लाबाय बेनो आरोना लोगोफोर बरिया जाहैनोसै संहैनोसै संनानै जानोसै ओमफ्राय लोगोफोर बर' बाजारनि माइखि बाजारा बेखिनियानो आरोना दा दसेनि उनाव एसे मानसि जाबावगोन लोगोफोर दा 10टाबानो जोबगोन बाजारा लोगोफोर बारा गोबावबो थाया आरोना सुवार है ये गांजेया जानला मोनला मालायनो ओइ माबा बिखि थाव 200 ग्राम लानांगोन 200 ग्राम अबाव मान नोंसिनाव लायलायबावनो बेयावनो मोनगोन ना फिसा सामब्रामबो ला इयाव 20 थाखासोनि 10 थाखासोनि सामब्राम 1 poa tapi terus ini para bulan mana? Turben jangan dah, pasti nanggen. Apalah? Terus komen aja. Sampai ini sama orang kukur. Nang kuman. 10 taka. 10 taka ni berapa jangan? Panu udah mundur tahun lah deh. 10 tahun ni panu udah mundur. Para saya ini lagi. Mosla. Pada fifteen na जों लोगोफोर बाजारनिफ्राय फैफिनबाय दायो नै फुं टाइम नालाय गथ'फोर फैहांबाय आरोना स्कुलनि So लोगोफोर जोंना खानाया दसेनि उनाव पार्टिया दसेनि उनाव सुरु जासिगोन आरोना लोगोफोर दायो मा होनो संगासिनो आरोना लोगोफोर आङो दायो थांगासिनो बेयावनो गारि लानानै फैस्राबाय आरोना गारिखौ नांबायबायनो हागौ होननानै दा माथिंबा इन्डिपेन्डेन्स डेनि बेरायहैलाबायनाय जायोबा बेरायहैनो होननानै गारि लाबोफाबाय आरोना लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो लोगोफोर So guys man, जोंना बेदरा तैयार नै yes नै चिकेन मोननै guys
ओरैबायदि गोथाव नुबाय लोगोफोर दा जानांसिगौल' आरोना मोनजोब्बाय वाव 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 बे खोबग्रा गोनाङाव एसे बुरजा होनसै बेखौ बेलेग फिसा खोबना लांसैब्रा बुजिबाय जानाया सुरु जाबाय जोंनानै थाइसे लाफामो आं लानो होआखै नैबे लोगोफोर नै मुला बिलाइ लाइसो आदसा संख्रि गैया नामा ए संख्रि नांगौ जादों नांगौ जादों बाजाराव फन खालामना बिहरखो फैयाखैथ' सानजयनाव बिहर